राकेश ब्रह्मआ रिजाइन होनायखौ जोंबो ससियेल मिडियाआव नुदों आरो नोंथांनि मिडियाआवबो नुदों। राकेश ब्रह्मआ बिपिएफआव हाबनो थाखाय दासिम जगाजग खालामाखै। जोंनि खोनानायाव बिजेपिआव हाबगोन होननाय खोनादों, खिन्थु आङो राकेश ब्रह्मनि सर्सनिफ्राय मोनथियाखै, खिन्थु दस्रानिफ्राय मोनथिदों जे बिथाङा माने बिजेपिआव हाबनो हागौ होननाय जों खोनादों आरोखि। बिपिएफखौ जोबनायनि खोथा उल्था जाबाय। बिपिएफआ जोबा, बिपिएफआ माने दिनै जायफोर बिसोर जोंखौ जिर' खालामदों, गावसोर जिर' जाजोब्बाय। दिनै बिपिएफआ माने गोबां खामानि मावो। हाग्रामा महिलारि सारा माने सासे कमिटेड मानसि, जेखौ खोथा होयो बेखौ मावफुंग्रा मानसि। बेयो माने खोथा होनानै बावग्रा मानसि नङा, जेखौ मावनो हायो बेखौसो बुङो हाग्रामा सारा। दा नोंथांमोना नैबे 6 मासनि गेजेरावनो जोंनि सरकारनि मावनायखौ नुखाबाय अलरेडि। रायजो राजा बेनिखायनो हाग्रामा सारखौ मोजां मोनो। हाग्रामा सारा जाबाय माने खोथा होनानै खोथा लाखिग्रा आरो रायजोनि इन्टारेस्टआव, पाब्लिकनि इन्टारेस्टआव बांसिन खामानि मावो जोंनि हाग्रामा सारा। दा बेनिखायनो हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफखौ बयबो मोजां मोनदों आरो थांनाय एसेम्ब्लि इलेकसनाव जोङो माने 14था देरहानो हादों आरोखि, 15थानि मादावहाय।